दिनै जोंनि 11 नं चिरांदुवार कनस्टिटुवेन्सिनि सिङाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जा डेभेलपमेन्ट इस्टिमेटफोरखौ बा स्किमफोरखौ लानाय जादों बेनिनो मोनब्रैखौ जोङो बेखेवग्रोनो नागिरदों। मोनसेया दा जोङो दादगारि एबा हाथिसा प्राइमारिनि सिङाव जोङो थांनाय गोबां बोसोर माने समा मोनदांस' हायै समनिफ्रायनोबो जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गोबां मानसिया बहुद बायदिसिना रोखोमनि जेंनाजों बुंफबनानै दङमोन। लोंग्रा दैनिफ्राय लानानै थाग्रा जायगा, गोबां जायगानि मानसिफ्रा बेवहाय भुटानाव बेरायनो फैयो। दादगारि हालामावहाय मोनाबिलि पिकनिक जानो फैयो। खिन्थु मोनायोब्ला बेवहाय थानो जायगा मोनैनि जाहोनाव जोङो सानै हयै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो जेराव बेवहाय जोंहा जायगा दंखायो आइबि मोनसे बानायना होनो थाखाय जों थिरांथा लाबाय आरो बेनिनो 2,05 लाख सेंसन खालामनाय जादों आरो बे 2,05 लाख सेंसननि न'नि माबाया जागोन स्टाइला जागोन G+2 बे G+2नि गेजेराव गोजौसिन माबायावहाय फ्ल'राव जोङो मोनसे मिनि फिल्म हल बानायनाय जागोन आरो बेखौ लानानैनो जोंनि मानसिफ्रा एटलिस्ट बे हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एटलिस्ट फाइनेन्सियेलि एसे साउन्ड जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। मानोना गोबां मानसिया बेवहाय बेरायनो फैयो आरो फिल्म नायनो फैयो। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट होननानै आं सानो। आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन खामानि न' जेरै कमिउनिटि हल मोननै आरो गावबुरा भबन बा हेडमेट भबन मोनसे अपेनिं खालामनो थांगासिनो दङ।